पुलिनो खापां दाहोताय बहुसं हाइनो हाय तिनी 18 तारिख 12 मास 2022 डिसेम्बर तामंकाय नरनो किसा थांनाय साल सिगाङाव चिनिकक्टv नि बिसिंतै नरनो ताबुक त्रिपुरा हास्टेव गुरुदेव नि सिनिजांनाय ताय उमा देवी बबो उमा देवी नि सिनिजाक तंनाय मतायनि अंशनि बिसिंतै ताय बरकनि कगनो थांनाय किसा सालजों चिनिकक्टv नि बिसिंतै नरनो फुनुमानि प्रथम पेबा आबनि यागुलो तामुखा तरक आं बबाय थांनानै बागै बबाय दाराक सिदाक मालायनि बागै गोरों मानि पेबा तिनि खरकसा जे गुरुदेवनि सिनजाक तंनाय त्रिपुरा सानि बिसिंग ताबो बिनि मुंका दा परेश माने परेश देबबर्मा जे बबायनो आं तिनि सरासरि कक सालाय हका आं बबाय थांमालायनि कक रिखा ताय बिनि लगियाव तंनाय बोरै उमा देवी हिनि सिनिजागो पेबा बिनि मुं हंकाय ठीक आसल बुमुं जे बिनि मा बाबु सम्पन्न बुमुं रिमानि आबो हंकाय बिनि मुं ताबो देबबर्मा हिनि सिनिजागो पेबा बबायबो थाङै जों गोरोंनाय तिनि दा परेशबो गोरोङैनाय ताय उमा देवी ताबु बायबो जों थाङै गोरोंगानाय बाहाय बरनि ओ गथना बनि ओ पार्टी मुं बबाहाय इंखा पेबा गोबां ससियेल मिडिया नि बिसिंति नुखा उमा देवी नि अर थांमानि बा ताखौ परेश बे कक सालायमानि नुखा पेबा बय कक नासे क्लियर खायनानि दारों ना रोंगिया ना किबा किरजागै दा साया बा लाखिजागै दा साया आबो तो बयनि बुखानि कङ तामि सानाय तामगै आं जे साना मुसुमान हिंगा गाबनो जे सराय जे कक तमानो फनुगै दङ हंखाय कक तमानो थुमै दङ हंखाय कक तमानो आबाय मुरि दङ हंखाय ओ ककनो सराय खायमै हंखाय फनुगै बकुनो लाभ करै तामगै निजि फुनुगनाय निजि सोंनाय निजि फुटेज खायनाय निजि थांगै नायनाय बसे क्लियर कक साननानै नांगौ बसे क्लियर कक सोंनानै नांगौ ब क्लियर कक जदि न सोंनानै ब आनसार ब जदि न आनसार ना रोङिया हंखाय बाहायके बय उतरनाय बा जे आनसार नाय बसे उतर काहामके बरिनाय हंखाय नैनि आनसार खायमसे नैनि क्वेश्चन खायमसे हामिया हंखाय बय बाहायके ननो आनसार नाय क्वेश्चन नाय हे दिबा मेन हंखाय तो आबनो हंखाय आबनो बागैनो सोंनायसिस मेन हामनानै नांनाय सोंनानै जदि हामिया हंखाय आबुल ताबुल ओंगै थांगो कक बुजिलाय कन्फ्यूज संगो टेबुल लुकुरो कन्फ्यूज संगो माने वान सुगै माइनांगो साबनि कङ ताताल होनाय साबनि कङ कुबै होनाय हंखाय आबनो हिनो हिनजागो दूध का दूध पानी का पानी हंखाय जों नायलायनाय तिनि ताबु त्रिपुरा हास्टेव गुरुदेवनि सिनिजानाय दा परेश देबबर्मा ताय ते खरस तंगो त्रिपुरा हास्टेनि न ब ताबु उमा देवी ब देवी हिनि सिनजागै तंनाय बिनि मुं बुखो ताबु देबबर्मा बाबा जों थाङै गोरोंनाय तिनि बिनि नक नुखंग हंखाय नरनो ताबु ताम सासनाय नरनो भिडियो क्लिप फुनुगलिया तामंगाय भिडियो मियारनि केस नामन तंग हायपन आं नरनो ताब फुनुगिया सारिगो नरनो क्लियर खाय फुनु मानखेबा फुनुनाय जदि सारिनि बिसिं क्लियर खायमै आगबा आं नरनो खाना फुंनि बिसिंगो अपडेट नाय ताम हंखाय जे गोबां मा ससियेल मिडिया रं थाङै नायखा खायका फुनुखा पेबा कायसा जागाव जोंबो नायनायो बयनि निउस रंनो नायनायखे हंखाय तामखाय कक सोंमानि जाया बा कक सोंनानै रोङि आबा हायाव दङ हंखाय आबो जास्ट आं बोसोक रोंगिया आबा आं तांनायनाय बा आं टेलेन्ट बोसोक बा आं बोसोकै कक सोंनानै बबाहायके कक सोंनाय बबाहायके कक सोंगाके लुकुरक हामजाक बबाहायके कक सोंगाके लुकुरक नांजाक बोखावो फाय कक सापाय आबो सिरु तुंनो नांगौ हंखाय जास्ट आबनो जों नायो जे कक सोंगो हनै सों तंफानो जदि सोनो कक सोंनानै रोंगिया बा बुजरनानै रोंगिया ना बुजिरिनानै रोंगिया हंखाय लुकुरकनि कन्फ्यूज ओंगै फायो हंखाय आबनो न जों क्लियर खायना बागै ताबु चिनिकक्टv थाङै तंगो ताबु गुरुदेव सिनजांनाय ताखौ परेश देबबर्मा नि नखंगो ताय बुखुक ताबु देबबर्मा नि नखंगो जों थानाय बुखुक नगर हंखाय नायतंदि नरक जयाकारि कक्टv नरनो क्लियर न फुनुगै तंनाय तामखाय नरबाय जों लाइव सरासरि रिया लाइव तो नेट क्लियर दांनो इंगेदा तंनो जों आरो नरबाय जों लाइव बरि नरनासो फुनुगै मानगला नेट हामिरंग नरनो नायनानै असुबिदा थानाय डिस्टार्ब गै थानाय आबन बागै जों लाइव रिया जों सरासरि भिडियो क्लिप तुनाय भिडियो क्लिप तुनाय परे जों नरनो फुनाय ग्राउन्ड जिरो रिपोर्ट नासिङै तंनो नरक जों ताबु थांगै तंगो ठीक चिनिकक्टv नि नक नि हयते थाङै तंगो ताबु आं राकेश देबबर्मा नायतंनि जयगारि चिनिकक्टv न हामबाय।